हास्ति गिना ताबो कग्रनो रोमान स्क्रिप्ट मागोसिनाय सानमुंति जुदा जुदा मथारक खराकति सालायजाक आबहायकिनो बिश्रामगंज लाहारो हिमबतनि बिसिंतै त्रिपुरा मथरै बखाक्तिबो रोमान स्क्रिप्ट मारिनाय हिनै स्लोगान दिलायखा आसाले पांडव मानसिका गोजाम त्रिपुरा हामक्रे मंत्री मेबर कुमार जमातिया गोजाम एमएलए राजेश्वर देवर्मा त्रिपुरा मथनि आदं बुद्धु देवर्मा खबै जुदा जुदा आदं राव आसालो गोजाम मंत्री मेबर कुमार जमातिया शाखा देवनागरी अंखा कायसा थैजाक लैंग्वेज एबा डेड लैंग्वेज आबनो गसु मांगलाक रोमान स्क्रिप्टनो मागोसिनाय तेबा बिसबखा गोजाम एमएलए राजेश्वर देवर्मा तामनि बगै कग्रक रोमान स्क्रिप्ट नां आबो सावै खनारिखा और चिनी सिपाहीजला डिस्ट्रिक्ट बिश्रामगंज सब डिविजन जो तो पाब्लिक रक चिनी बुमा बदल चिनी छात्र गार्जेन जत्न अंखालायखा बर एक नाहर बरक चिनी कक बरक रोमान स्क्रिप्ट मा फोरोंनाय जों जत साइमानो कक बर रोमान स्क्रिप्ट अब चिनी सालसानि दाबिया प्राय 50 बছর सिगां कक बर रोमान स्क्रिप्ट बिसोरनि प्रसारक ककबर स्पीकारक अब दाबी खाइगो अब बार्निंग इश्यू वेरी इम्पोर्टेंट इश्यू जों साइमानो दिनै प्रसारक ककबर स्पीकार सारा भारतबर्षर बांलादेश गोबां बरफ दङ त्रिपुराव दं प्राय 13-14 लाख दिनै मिजोरामाव दं ककबर स्पीकार 1-2 लाख मेघालयाव दं आसामाव दङ हाइख्लायगै बे दिनै पासापासि दिनै बुदुरक प्राय गोबां मानसिनि 50-60 लाख हाइथिनि ककबर स्पीकिं पिपल दङ बेयाव बेलायखे दुर्भाग्यजों दिनै ककबरावनो ताकफोनोजों दिनै मुथुमनि हाय जों रोमान स्क्रिप्ट जों सुबियाखौ दिनै स्टेट गभर्नमेंट त्रिपुरा गभर्नमेंट ताकफोनो बरक सঠিক सिद्धांत बरक नांबायाखौ ताक पॉइंट बरक दिनै 80 বছর 50 বছর पाइका जों दाबि खायमानि ब स्क्रिप्ट सुइनाय ना बांला बाय ना रोमान स्क्रिप्ट बाय ना देवनागरी ताबो ठीक मैयाखौ बलाय दुर्भाग्य आउनि बागै जों गभर्नमेंट कयनाय और बिसां सानामुसुगो दिनै ककबर रोमान स्क्रिप्ट मतयै गोबां मा कमिसन आतखा 3टा कमिसन आतखा दिनै जुट आमालो कांग्रेस आइन पिटि टिउजेस जुट आमालो समाचरण कमिसन तैनिने आतखा तै दिनै ताबो सीपीएम आमालो बाहायनो कमिसन भाषा कमिसन आतखा दिनै पवित्र सरकार भाषा कमिसन खायनो 3टा भाषा कमिसन आतखा वो भाषा कमिसन रिपोर्ट जों माखा जत बर इन फेवर रोमान स्क्रिप्ट तफान दिनै गभर्नमेंटआव मानिनाया अब भाषा कमिसन अब गभर्नमेंट फ्लायो गभर्नमेंट अब संस्था गभर्नमेंट रिपोर्ट गभर्नमेंट बर साइबाखा जे त्रिपुरायावबो 80% एबाव ककबर पिपल रक त्रिपुरा रोमान स्क्रिप्ट जाजागौ अबके दिनै कमिसन रिपोर्ट अबाय सिटुदैनो दिनै बर दिनै रोमान स्क्रिप्ट बर ताक बयबो चालु खाया दैबो बेले वानामा संसा इदामिंगो दिनै बीजेपी सरकार फायखा हठात प्राइबर सावगा देवनागरी स्क्रिप्ट जों जत साइमा देवनागरी स्क्रिप्ट अब डेड लैंग्वेज अलरेडी देवनागरी बिकाम डेड लैंग्वेज कंकशां हमजाकनाय सोंनाय रकनि गार्जेन ताय सोंनाय नोंनो हमजाकनाय बरकनि सानमु ब्लाइ जमारनानै बागिनाय और बिश्रामगंजनि एबा सिबायजरा डिस्ट्रिक्टनि डीएम नि थानायाव बरकनि डेपुटेशन दोनाय और डेपुटेशन ब्लाइयो बरनि सानमु जों साइमानका जे त्रिपुरा हास्टेनि मुख्यमंत्री बा चिफ मिनिस्टारनि थानायाव और सानमु ब्लाइ रहनाय डीएमनि बिसिंतै सानमु ब्लाइयो कक सानमु तंहा रोमान स्क्रिप्ट बाय कक बरक मा फोरोंनाय ताई सीबीएसई बाहायनो रोमान स्क्रिप्ट बाय क्वेश्चन एबा जे
সাধারণनि बागिनाय सिनानि बागिनाय जे कुएसन खायथानि आबो रोमान स्क्रिप्ट मा खायनाय जत फोरोंमान नगो सोंमानि नगो रोमान स्क्रिप्ट मा फोरोंनाय कक खायजाबाय कक बर'नि बागिनाय रोमान स्क्रिप्ट नाय अबंका बिस्रामगन्ज आमतनि बर'नि सानमु जोंनि कक बर'खौ डेभलप खायनानै कक बर'नो टेबो फुवारनानै आबोनो तैनाय राज्यनि हास्टे राज्य सरकार तै केन्द्र सरकार थानिब बो सानमु आबोनि लोगो बर' पाब्लिक इंटरेस्ट बर' सानमु दङ बिटिएडिसि विलेज कमिटिनि इलेक्शननि मियाद अलरेडि टेनिर पाइ थांगा 2021 22 23 ताव अध्यक्ष फाइसबायका विलेज कमिटि इलेक्शन खाया आबोनि बागै लोकल डेभलपमेन्टनि बागिनाय विलेज कमिटि इलेक्शन बर' खायनायनि बागिनाय दिनै खनांथि साजाक आं बागै जे सातुं कप्राबो सातुं हिजावैनाय मा आमचैनि गाहाम नायनाय रक हास्थायनि गाहाम नायनाय रक जत छात्र सोलोंनाय रोंनि गार्जेन तिनि लामा नखरका राज्यनि मुख्यमंत्री न अ सानमुं ब्लाय रोदानि बागिनाय सिबायजला डिस्ट्रिक्टनि डिएमनि थानिब बर' तिनि ब्लाय रोना होनैनै जों खोनाका आउन बागि अ पान्डाव जों खोनावैनाय जेहेतु कक बरक सिनि मानि कक अ कक बरक सानमुंजों छात्र संक्रमण सिबिनो स्टूडेंट कनफरेंस सिबिनो सानमानि अनेक सरकार फायका थांका सिनि कक बरकनि डेभलपमेन्ट रोमान स्क्रिप्ट सानमुंनो ताबो रिकगनिशन गैया ताबो एक्सेप्ट खालाया आबोनो खोनावैनाय आरनि किथिं हालो सिनि अरनि एक्स मिनिस्टार नाबार कुमार जमा देव फायजाक दिनै मो आमनि बर'नि सानमुंनो साफुन खानायनि बागिनाय सिनि बर'नि हामनायनि बागिनाय कक बरकनि फरायनायनि बागिनाय डेभलपनि बागिनाय अ सानमुंनो गिदिंगिनाय जोंबो दिनै अर बर'नो हेल्प खानायनि बागिनाय सिनि सापर्ट एक्सटेन्ड खानायनि बागिनाय मो रियली बाउ डेपुटेशन जों फायसबाय